जों माने ब्लग रिल्स बानायनायनि खोथामोन आरो ओमफ्राय बेहा सासेया प्रेक्टिस खालामगासिनो नै नेटानो नाङा ओमफ्राय रिल्सखौनो बानायनो मोनासै जोङो दाना हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो बिराद गोबावनि उनाव आं दिनै ब्लग बानायनो नागिरदों माने आं दा न'आव दंफैयो आरो उदालगुरियाव ओमफ्राय दा जोङो मैया फैदों फैनाया ओमफ्राय फिसाला माने आदाया जोंना आंना बिदाया गथ' माने गोरलै मोनदों नालाय ओमफ्राय नायफैनो मोनाखैमोन बैलाय गोरलैया ओइ बाजै ओमफ्राय दा जोङो ज' बेरायनो थांनो नागिरदों भैरबकुन्द'आव दसे ओरैनो बेरायनो आरो आं माने फिसालाखौ दोननानै न'आव थांफिनगोन नालाय ओंखायनो आरो दिनै बेरायनोसै ओमफ्राय गाबोन आं थांफिननोसै दा जों थांसै गाखोबाय बिमाबो थांफागोन ओमफ्राय बाजैबो ओमफ्राय गोरलैयाबो थांफागोन फिसालाबो थांफागोन ओमफ्राय बिफाया दङ न' नेनानै बारान्दायाव जिरायनानै दङ ओमफ्राय लाय बिदाया गावखौ लानांगौनो ओंखायनो लादों दा जों थांनोसै नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ दा थांगासिनो जोङो बयबो ज' जोंना गोरलैया बाबि खालि खुदुमल' बिनानावखौ ओरैबायदि खुदुमबाय थायो मैयासो फैदों नालाय मैयाथ' सानसे उन्दुनो मोनासै गोरलैया ओरैबायदि फिसालानि माने माबायाव आरो डिस्टारबेन्सआव बिनानावजों मास मोनसे थालांबावगोननो स्कुल खुलिबासो थांगोन आरो गाव बिनानावजों थालांगोन ओंखायनो थाथोंसै एबार फार्स्ट टाइम थालांथोंसै हायो ना हाया नायनोसै आरो दा नोंथांमोना थौलांबाय थादो आंजों थौलांबाय थादों बोथोराबो मोजांथार आंना मानो मोलेले जाखोथाय केमेराया दासो क्लियार जादों ना दहायनिफ्राय मोलेले रायलायबाय थादोंमोन जाम्बि जादों आंबो कपिराइट आं दा भैरबकुन्द सफैबाय ओमफ्राय सफैनानै बे लोगोनि माबायाव आरो रेस्टुरेन्ट दाना माने मानसिया हेना फुनदों खर'आव ओंखायनो लाजिदों आरो आंनि स्कुलमेट बियो नार्सारिनिफ्रायनो जोङो ज' फरायनाय बदनाम जासिगोन ना ओमफ्राय बेयाव थायो आरो भैरबकुन्द'आव ओमफ्राय बे रेस्टुरेन्टबो ओमफ्राय गोजौआव लजबो भारा होयो आरो मामोन सनि साइल' हम स्टे ओमफ्राय सोरबाफोर भैरबकुन्द'आव बेरायफैयोबा आंनि लोगोनि बे लजआव हर थानो हागोन ने सनि नामा सनिया रामसियारि ओमफ्राय दा जोंनो साहा फुदुंगासिनो बिथाङा बेहा लोंनो हाया नालाय ओमफ्राय जोंहाबो लाल साहा लोंफादो बिसोरो बेयाव जिरायगासिनो जोंना पार्टिया ओमफ्राय बे आन्टिया आंनि लोगोनि बिमा बिराद बोसोरनि उनाव लोगो मोनदोंना आन्टि आंना लोगोआ जि आराम साहा फुदुंनानै लाबोबाय नै बिस्किट ओमफ्राय जाग्रा बानायनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं बानायनो होआसै फैदो सनि नोंबो आन्टि लोङा ए ओमफ्राय नोंहालाय नों लोंनो मोनो ना मोना
Gold bladder. Ini angin hama nusreng. Doa kayaknya Zaki udah nggak friend ah Chinese. Dah saya bidailan sih. Mana dosa waiting berai sih Swiss getting. Kayak gabau ni no. Kau ini pasal saya lagi sih kalau mana ya? Sampai deh 3 years tu sampai corona time 2020. Ada ni apa yo? Mau bahasa sana mana misra? 21 mana? 21 mana? 21. 22, 23, 24. 3 years. 3 years. 3 years. 3 years saya kerja kan sih di sana. Pinci kan tu kau mungkin bertap-tap ni tu kau mungkin. Nice one. Thanks today. Bye bye. Thank you. Thank you so much. Bye. Bye, Andy. Yeah, bye. आंनि लोगोनि हमस्टे कम रेस्टुरेन्टआ बेनो दहाय आं बाहेरनिफ्राय लानो बावदोंमोन नालाय बेनो आरो बाहेरनिफ्राय बिराद गोबावनि उनाव फैदों आङो खमसे खम माबा जाबाय 5 years 2020 आव फैदोंमोन आङो वेपार अखानि थाखाय नुलानो हनै ओमफ्राय बेफोरखौ गोदान बानायजोब्बाय प्लिज आं बेफोरखौ नुवाखैनोमोन आं 2020 आव फैदोंमोनथ' ओमफ्राय नै 4 years 21, 22, 23, 24 4 years जाबाय बोसोरब्रै जाबाय आं बाहेरायाव ओंखारनानैसो मोजाङै देखायनोसै बे सुइमिं पुल गोदान आं नुफेराखैमोन बे सुइमिं पुलखौ ओमफ्राय फिसालाया बेयाव दुगैनो दावराव जागासिनो माथो दैयानो मैलासो नुदोंलाय लेथ्रा दुगैबाथाय मानलु मानलासो जालाबायगोन बेयाव यहाँ पे नहीं होगा स्विमिंग नहीं होगा यहाँ पे आरो दा ओरैनोबाबो अखा हाबाय थानाय नालाय दाथ' दुगैखाला I love Bhairabkunda ये देखा I love Bhairabkunda Rock Hill Valley Resort या दैनि आवाजआ ओरैबायदि दैया देरदों आवगोल लामाया बैजोंमोन बै मोनसेजों नैबेजोंसोमोन लामाया ओमफ्राय नैबे गोदान ब्रिज बानायबाय आरो आं नुफैयाखैमोन जोमै हनै हाजोआव आदाजों आंजों बे माने स्ल'म'खौ लादोंमोन रिल्स बानायनो होननानै ओमफ्राय बुस्थुआ पर्ट्रेटआव लानाय जादोंमोन ना ओमफ्राय लेन्डस्केपआव कनभार्ट खालामनाय लोगो लोगो ओरैबायदि असेस जाखादों नायलाय क्वालिटिखौ नोंथांमोनाबो नुगोन गावफ्राजोबदों आरो नेक्स्ट आरो बाजैजोंबो स्ल'म' लाबाय रिल्स बानायनो होननानै बेबो सेम माने पर्ट्रेटआव लादोंमोन ओमफ्राय लेन्डस्केपआव कनभार्ट खालामनाय लोगो लोगो साइज जाखादों थेवबो थाथोंसै मेम'रि हिसाबै उनाव मिनिनो हागोन बाव दसे फट' खेबबाय भिडिअ बानायबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै गारियाव गाखोनोसै ओमफ्राय माने जोङो जाग्रा लाबोखादों आरो संनानै बानायनानै ओमफ्राय अबेबा जिरायनानै जों जानोसै दा गाखोनोसै ओरैबो अरुणाचल थाङो ओमफ्राय बेखिनियाबो अरुणाचल गोग्लैयो दाखालिसो बेयाव खामजोबदोंमोन सिलिन्डार ब्लास्ट जानानै नै बेयावसो दाखालि माने नोंथां माने मानसिफ्रा नुदोंना नुवाखैथाय माबायाव मा होनो निउसफ्राव नैबेयावनो अर खामदोंमोन आरो अबे मोनसेया दखानामोनथाय बोयो खोमा खामजोबदोंमोन गासिबो ओमफ्राय दा माबाफिनबाय गोदानै बानायफिनबाय बेखिनियावनोमोन आरो बेयाव खामदोंमोन भैरबकुंड खामनाया दसेनो खालामखादों आरोबाव फाहामखादों माने फोसाबफिनदों गोदान बानायफिनदों माने नैबेजोंसोमोन आरो ओमफ्राय बैखौ गोदान बानायबाय बैयो दहाय माबानाया दहाय फट' खेबनाया देखायनाया नैबे बे आरो ओमफ्राय जोङो एबारना नैबे फुराना माबाजों फैबाय नैबेयाव बेनोमोन आरो सुइस गेट भैरबकुंडनि सुइस गेटआ बेनो जोमैफ्रा जि साइजखा
केमेरायाव बारा नुसारा एकदम मेगनजोंसो मोगथाङावसो मोजाङै नुयो जों दा बेखिनियाव फैबाय बेखिनिया माने सुइच गेटखौ बारनानै मोनो आरो बिथिं दा बेयाव जायगा लानानै जानोसै जोङो ओरैबायदि कारेन्टखा दैया अभारखा बेखिनियाव जोङो फैबाय दा बेयाव नायनोनो हाया खर' गिदिङो डेन्जार खराखा दैया आयौ आं बोरैबा मोनो नायनो बाब्रे बाब ओमफ्राय गोजां बोथोराव बे दैया ओरैबायदि साफा जायो माने स्रां स्रां आर पार नुजोबनाय जायो आरो बिराद मोजां जायो ओमफ्राय दा जोङो बेयावनो दसे जिरायनानै माबानोसै जाग्रा लाबोदों नालाय जाग्रा जानोसै खिन्थु सिजोबनाय आरो जायगाया मा खालामगोन गारियावनो जिरायनानै जानांसिगोन खोमा डेन्जार खराखा जोमैफ्रा जि साइजखा ओरै बेफोर दैफ्रा गासिबो बिराद साफा जायो गोजां बोथोराव पिकनिक जानाय टाइमाव जि मोजां जाखायो डेन्जार स्पिड बै हाजोआनो भुटान बेथिं भुटान जाग्रा बरनबाय मा लाबोदोंथाय बिमाया बानायनानै आच्छा रोटी सब्जी ये रहा रोटी आंना खानाया आइलि जाइलि जाजोब्बाय बार मोननानै भैरबकुन्दनि बार जागासिनो फिसालाया एकदम उखैथारबायमोननो ओंखायनो आलु लाब्रा ओमफ्राय रुटि ओमफ्राय सामब्राम बानलु दै आंबो जानोसै दा ओमफ्राय बाजैया जायानो उदैखौ बोरैबा मोनदों Yes. Tasty. जाखांनानै दा दसे माने बारनि मजाखौ लादों ओरैबायदि मोजां बार बारगासिनो माने बुंनो हाया आरो सोदोबानो गैया जि मोजां गुसु बार जों माने ब्लग रिल्स बानायनायनि खोथामोन आरो ओमफ्राय बेहा सासे प्रेक्टिस खालामगासिनो हनै नेटानो नाङा ओमफ्राय रिल्सखौनो बानायनो मोनासै जोङो नै एकदम ब्लु जाजोब्बाय अख्राङा ओरैबायदि मोजां समायना जाखाबाय हनै बिमाया बिदाया ओइ मा थांनोसै जोङो दा बाय थांसै बाय गुड नाइट बाय थांसै जोङो ओमफ्राय रावबो गैखाला दा बेबायदि जायगायाव बारा माने खोमसि जासिम थायाना ओंखायनो जोंबो थांनोसै दसे बार गुसु लानो फैदोंमोन
ओमफ्राय जाबाय बार गुसु लाखांबाय ओंखायनो थांसै बाय बाय